बड'लेण्ड इउनिभार्सिटि बादिनि बे मोनसे स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव फिथाइ सामथाइ जानानै मेलेम आरजिनाय इउपिपिएलनि मावथिफ्रा मारै बाव बाहागो लाखो एसेबो सानाखिसै, साननायानो गैला। खुलुमबाय। बुसुनि इलेक्सनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियननि इलेक्सनाव नै लागालागि मोनानि गथना बेवहाय प्रटेक्ट फोरमाना मा सोरनि गारिया बुख्रुब जादों, एक्चुअली सोर एटेक खालामजामारखो आरो खालामग्राया सोर, आरो बेनिफ्राय दुफांनि नामखौ जावले जावले लादों सोंदों। टंला कलेजना बावहाय कलेजनि दै कलेजनिसो टंला कलेजनि फर्मार जिएस मा खालामफैखो, लोगोसे दायथ' दं बिथाङा इउपिपिएलआव आरो सोरबा सोरबानि नाम लाबावदों दैदेनगिरि सोरबा थिनहरदों नामा होननाय। जाथाया बोरै बोरै नोंथांमोना दसे उनाव बिनि फोरमानखौ आङो होनो थांगासिनो दं। गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे बेलासि समाव आंनि जि बे ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनियाव नोंथांमोन बयबो मोजां मोजां दं। स' भिडिअआ मजबुत आरो नोंथांमोननो सिन्था खालामग्रोनो थाखाय आं भिडिअ क्लिप्सखौ दामग्रोनाय जानोसै, नायनानै लाग्रोदो। दुफां आंखौ सिनायदों नों? दुफां आंखौ सिनायदों? मानो फैसा रानफैदों नोङो? इउनिभार्सिटि इलेक्सनाव मानो फैसा रानफैदों दुफां? नोंथ' टंला कलेजनि फर्मार जिएसमोन दुफां। नोंथ' आदा खोमदोननि मानसि ना आदा खोमदोना नोंखौ थुनहरदों नामा? खोमदोना नोंखौ थुनहरदों नामा दुफां? ना रोदोमा नोंखौ थुनहरदों दुफां? हा ओइ दुफां। Hello. Bisa tangan. Tu bisnes. Angin ro, taruh. Lain खेव बे गारिया खेव। ओइ दुफां गारिया खेवलाय ना दिखे खेवलाय। ओइ दुफां इउनिभार्सिटि स्टुडेन्ट नङा बे टंला कलेजनि फर्मार जिएस बे दुफाङा। होनबा ओइ दुफाङा सोर अबेनि? ओइ दुफाङाथ' उदालगुरिनिसो इउपिपिएलनि। ओइ दुफां इउपिपिएलसो नोंथ'? इउपिपिएलनि मानसिया मा बड'लेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा इनभल्भ? ओइ दुफाङा सोर अबे? बैनो बै जिरायनाय बैयो जेबो गैयाबा हगार हरगोन। मा दं? गारियाव जेबो गैयाबा हगार हरगोन। हगारनाय खोथा गैया। हस्टेला नै नेरसोननि लिडिंआव नै नेसनेल लिडिंआव जोंनि बलेर' गारिखौ नै बुफायना हरजोब्बाय, जोंनि गारिखौ सिफायना हरजोब्बाय नै। नुनो मोनबाय, क्लियार जाबाय। जायफोर भिडिअ क्लिप्सआ सिगाङाव ससियेल मिडियायाव माखासे नुदों माखासे नुवाखै, खिन्थु बेवहाय फुरा जाबाय। जाथाया बोरै बोरै नोंथांमोना एसेबाबो हमदां हाबाय। माखासे बाय टेलिफन माखासे वाट्सआपफोरजों खबर लालायनानै मोनो नालाय, दा खबर खालामलायबाय। पार्टिनि मानसिजों नङा दे, खिन्थु आं बेबादि नङा, बबेबा मोनसे पार्टिनि मानसिनाव बिदि बिहरनाय मानाय बिदि नङा। जिखुनु जाया लोगो दिगि बायदिसिना फ्रेन्ड सार्कोलनि गेजेरजों मोनबाय। बे रोखा बुजिनो हाबाय बुख्रुब जादों नैबे मोनसे टिमा बायह्रानिया हस्टेलनिजों, आरो हस्टेलनिखौ सोर दैदेनदों, दिनै मानो आउट अफ हस्टेल बुलायनो गोनां जाखो, गारि लाखिलायनो गोनां जाखो, दुफाङा सोर, बिनि नामखौ मानो जावले जावले लादों, स्प्रेड जादों। आरो हस्टेलाव बोरै गुबुननिफ्राय फैनाय हस्टेलनि अनगायै गुबुनफ्रा बोरै बेयाव आड्डा खालामनो मोनखो इलेक्सन टाइम। बेफोरनि माखासे साननो थाङोब्ला हस्टेलाव जिबादि रुल्स थायो बेखौ बिराद मोजां भाय'लेसन खालामदों बिथांमोना बायह्रानिया। बे टंला कलेजनि फर्मार जिएस दुफाङा सोंजादों सिनायनानै, आंखौ सिनायो नामा नों, आंखौ सिनायो नामा नों, आरो बिथाङा इउपिपिएलआव मोनसे मोजां दायथ' दं आरो गोबां दैदेनगिरिनि नाम लाबावदों। उमुक थिनहरनाय नामा उमुक थिनहरनाय नामा, बेसे लासिंसिं इउपिपिएलनि होननानै प्रुभ जाबाय। दिनै इलेक्सन जादों बड'लेण्ड इउनिभार्सिटि बादियाव स्टुडेन्ट इउनियन, दावहाया जादों बिपिएफ आरो इउपिपिएल, हारां खुरलायनाय सोर गासिबो ओमफ्राय बर'जोब। बिराद दुखुनांथाव थासारि
आरो नैबे गारि बुख्रुबग्राफ्राबो हस्टेलनि माने दुफांमोननि सापर्टार्सफोर दुफांमोनजों जाय दंफायो बा दुफांमोना जायखौ सापर्ट होदों बिथांमोनानो नैबे बायह्रानिखौ बुख्रुबदों। दिनै पिस एकर्ड जाखांनायनि उनाव आफ्टार द पिस एकर्ड बेफोरबादि जाथाया माबोरैहाय मोनसे इनस्टिटिउट बिराद गिदिर मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड इउनिभारसिटि बादियाव जानो मोनखो? जाय पावाराव दं होननानै जानला मोनला गोहो जुथायनानै गादबनो नारसेबनो पावार लानो नागिरबा जायाना। पावाराव दं होननानै थासारिखौसो कन्ट्रल खालामनांगौ। दिनै इउपिपिएलनि मददगिरि कर्मिफ्रा दिनै बावहाय बाहागो लानायनि मिनिङा मा? बिनि मिनिङा मा? इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि बादिनि बे मोनसे स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव फिथाइ सामथाइ जानानै मेलेम आरजिनाय इउपिपिएलनि मावथिफ्रा मारै बाव बाहागो लाखो एसेबो सानाखिसै, साननायानो गैला। जौ बेदर जानानै बाहागो लायोमोनब्ला बिपिएफनिफ्राय बे आलदा खोथामोन। बिथांमोना जौ बेदर जुवा बायदिसिना थाफबनानै डिसिसन लानो हायाखिसै होनजागौमोन। जौ लोङै बेदर जायो। नाथाय नोंथांमोना जे फिथाइ सामथाइ जानानैसो गाइखेर लोंनानैसो डिसिसन लायो। आरो लोगोसे बिटिआरआनो हेभेन सोरगोनि सेकेन्डआव होनदों फेरेंगा सारा होनदोंना होनाखै बावबाय नामा रायजोफोर? दा बेफोरबायदि बिटिआर सोरगोनि सेकेन्डआव मारै असान्थि बुलायलायनाय खुफैलायनाय नैबे स्टुडेन्टफोरनि बे इलेक्सनाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बोरै जानो मोनखो? एइटु खेथियाव हबना लागिसो कन्ट्रलाव लानांगौमोन बेखौ। बे हेभेन बादि बिटिआरआव बोरैहाय बेबादि सोमजिनो मोनखो? आरो गाइखेर लोंग्रा फिथाइ सामथाइ जानानै डिसिसन लाग्राफोरना बिदि मिस्टेक जायो। आरो हेभेन बादि बे बिटिआरआव सोरगो बादि बिटिआरआव बिदि असान्थिया जायो बे दिनै रोखा जाबाय। मा सानो नोंथांमोना लिरनानैल' हरदो, आं बारा बुंला। भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। नोंथांमोननि कमेन्टखौ आं आसा खालामबाय। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ।